सारा बर' माहारिया रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ लुबैयो। ज' जानायनि खोथाखौथ' बयबो बुङो। रायजो राजाफ्राथ' बयबो ज' जानायनि खोथाखौ सिन्था खालामो। बिथांमोननि थाखाय ज' जानायखौनो मोजां मोनो। किन्तु प्रेक्टिकेल पलिटिकेल फिल्डआव जोङो बेखौ बेसेबांखिनि मावफुंनो हायो बेसो गिदिर बाथ्राया। स' दिनैनि दिनाव पार्सनेलि जुदि आंबो बुङोब्ला जोङो खौसे जानानै खामानि मावनो नांगौ। किन्तु पलिटिकेल लेभेलाव बेखिनि खोथाखौ बुंनो थाङोब्लाथाय एसे दद थाहैयो आं बेखौ सानो आरोखि। किन्तु बेक्तिगत हिसाबै जोंबो बयबो खौसे जानानै खामानि मावनायखौ लुबैयो। बिजेपि आरो इउपिपिएलनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो साननैसो सिगां बिटिसिनि बिसायख'थियाव जों आलादा रोखोमै गेलेनायनि इएमआ दिनै गावनि जाय बस गावनि माने गाहाय बिथांखौनो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय। पार्टिनि मानसिफ्रा आलादा रोखोमै सावरायदों। बे सिङाव माबा मोनसे जानानै दङ। बिसायख'थिया खाथि खाथि सौफैयोब्ला बयबो राजखान्थि हान्जाया गावबागाव हान्जानि जिथु स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिनि सायाव खोथा बुङो। थ' बेबायदिनो बिजेपि हान्जायाबो गावसोरनि खोथाखौ बुंदों। निस्सय जोंनि इउपिपिएल हान्जायाबो साननैसो उनाव बेफोरनि सायाव माखासे खोथा बुंगोन। थ' बियो बिजेपि हान्जानि खोथा, बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै। जोंहा जिहेतु दासिमबो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारावबो जहाय जों जिहेतु जथाय सरकार सालायगासिनो दङ। दासिमाव आंनि सानस्रिनायाव नोजोराव बेबायदि जोङो मोनबो नुहुराखै। अदेबानि फैगौ बिसायख'थिनि समाव बबे पार्टिया मा स्ट्रेटेजि लानानै खामानि मावलाङो बे गावबागाव पार्टिनि जागोन। दासिमाव नोंथांमोननि हान्जाया माबायदि? दासिमाव आंनि खाथियाव जेबो इनफरमेसन गैया आरो बिनि सायाव आंहा बुंनायनि दा माने पावारबो गैया होननानै आङो बुंगोन। दा जियानो जा जोङो नैबेखौ नुबाय थादों दिनैनि दिनावहाय जितु आंनिसिम जिखिनि इनफरमेसन दङ जे बिटिआर ओनसोलाव थानाय जायफोर बिजेपिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मुख्यमन्त्रिनो चिफ मिनिस्टारनो माखासे रं मेसेज आरो फल्स रिपर्टफोरखौ हरबाय थायो। थ' बे हिसाबैनो निस्सय बिथाङा माखासे रिपर्ट मोनदों आंनि मिथिनायाव जे बिथांमोना गोबाङानो बुङो जिहेतु एखनब्ला सावरायलायनायावबो हसा मिसायै जों रायलायलायनायावबो बुङो। बिथांमोना बुङो जे गाबोन जुदि इलेक्सन जायोब्ला जों बिजेपि हिसाबै 35टा समस्तियावनो देरहागासिनो दं। 40टानि गेजेराव 35टा समस्तियावनो देरहानो थांगासिनो दं। निस्सय बेफोर रिपर्टफोरखौ सिएमनो हरदोङो जानांगौ आरो बेखायनो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदोङो। खिन्थु आंहा सन्देह दङ जुदि गाबोननि समावहाय इलेक्सन जायोब्ला बिजेपिया 40-39 सिटआव देरहागोन ना देरहाया। खिन्थु आं हिसाबै इउपिपिएल हिसाबै जोंहा मोनसे कनफिडेन्स दङ। गाबोननि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला 26+ सिटआवहाय इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दं, बेयो रोखा। नोंथांमोनहा लिरना लाबानो जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा भारत उदांस्रि सान 15 आगस्टआव गावनि फेसबुकआव मोनसे टुइट खालामदों जे बर'नि सोमावसारग्रा आफादफ्रा ज' जानो नांगौ आरो बर'नि रिजनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै। दा बिथांनि लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी पार्सनेल भिउ आंनि फारसेनिफ्राय आं साबायखर बावो। आरो दिपेन बर' आदा बुंनाय बादियैनो आंबो लुबैयो आरो सारा बर' माहारिया रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ लुबैयो आरो साफ्रोमबो थाखोनि बर'नि मेलेमजिबि, बर'नि लेखा गोरों, बर'नि फरायसा सेंग्रा सिख्ला, बोराय बेन्थ, माहाजोन दुखिया बे दिनखौनो नायनानै दङ आरो गोबां मानसिफोरनाव मेगनाव मोदै गगोन मोननै रिजनेल पार्टिया जुदि ज' जानो हायोब्ला। दा ओंखायनो आंबो पार्सनेलि लुबैयो आरो दिपेन बर' आदा बुंनाय बादियैनो जोङो मोननै रिजनेल पार्टिया ज' जायोब्ला बाव जौगानाय फैगोन आरो बिनि आंखालफोरखौ मावफुंनो हागोन। दा आंनि लुबैनाया बेसो इउपिपिएलनि सरकार सालायगासिनो दं। दा जुदि सरकार सालायनाया बिथांमोनहा जुदि गोनो गोथो जाबाय थादोंब्ला बेखौ रिजाइन होनानै फैयोब्ला जों नेक्स्ट इलेक्सना थाब जागोन। अब्ला जोङो 20टा दा जुदि 40टा समस्ति बेखौ 20टा रिजनेल पार्टिजों रानलायनानै गेलेनो हागोन आरो नेक्स्टआव बे मोनसे मोजां डेम'क्रेसि सरकार फैगोन, मोजां हेल्दि सरकार फैगोन। बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि दुखु दाहाखौ सुफुंनो हानाय बादि मावनो हागोन। दा ओंखायनो दिपेन बर' आदानिसिम मिजिंथिनाय थाबाय जे सरकारा जुदि प्रमद बर'आ
बिथांमोनहा जुदि सरकार सालायनायाव गोनो गोथो मोनदोंब्ला रिजाइन होनानै फै होमबाना इलेक्सना थाब मास मोनसे मास मोननैनि उनावनो जागोन अब्ला जोङो 20ता रानलायनानै गेलेनो हागोन आदा दिपेन बर' बुंनाय बादि बर'नि सोमावसारग्राफ्रा ज' जानो नांगौ आरो बर'नि दैदेनगिरिफ्रा ज' जानो नांगौ आरो रिजनेल पार्टिया ज' जानो नांगौ अब्ला जागोन ओंखायनो आदा दिपेन बर'नि लिरनायखौ साबायखर बावनानै आरो बांसिन आदा दिपेन बर' बिथाङा दायित्व लाबावनानै थाबनो जाहाथे बे रायजो राजा लुबैनाय नों आं लुबैनाया जायो बेखौ मिजिंथिनाय थाबाय थेंक इउ